जायाखै नोंसिना हो? बाबरे बाब एसेबां गोबाव खालायो बिसोरो। आं बुरै मानसिजोंनो हाया बिसोरो। आं फुङावनो दुगैना माना बेसे फुङावनो थाबायो मायो। बिसोर खानै मानसिया आयु दाबो जाया दहायनिफ्रायनो देलायगासिनो। ओरैनो बासानो गंसेल' खारखायो बे जायगासिम आरो बिसोरनो देलायनायानो ओंखारनायानो जोबला दाबो। एसेबां गोबाव ओंखारो सोरबा ओइ। माब्ला थांनो नागिरदों नोंसोर हो? ओंखारबोदोंना ओंखारबोआखै नोंसोर जाबायानो जायाखै हो? बासखौ मोननाय बायदि मोनगोन र' नोंसोरो हो बासखौ मोननाय बायदि मोनगोन। मा खालायो मा मायो बिसोरसो मोनथिगौ फुंनिफ्रायनो दासिमबो ओंखारजायाखै। र'ना गारिया नेगोन नोंसोरखौ हो? बेसे बुङो आङो फुङावनो सिखारना लानानै खामानिफोरखौ थाब फोजोबना लानांगौ होननानै गैया खोनासंथारा आंनि बाथ्राखौ एसेबो। जेरावबो दैले। आबै आं बेबायदिनो थांसिगोन। हे भगबान खाफाल मा गानदों बेफोरखौ? मिनिदोंसोना माब्रा खुथां बेफोरखौ बुंनो थांनो मोना। मिनिनाय नङा दे लैथो थां सोलाय थां। आबैया थोद बेफोरखौ गाननानै थाङो नामा सोरबा? आं दख'नाखौ नागिरनानै मोनाखै। फाग्लि गथ'फोरा दाबो दख'नाखौनो गाननो रोङाखै। दख'नाखौ नागिरना मोनाखै बे आलनायावनो दोनखादों माथो दख'नाखौलाय। मोनाखैहाय आबै नों नागिरफैया मानो? जारलासो नोंसोरजों। आयालाय अबाव थांखौ? दे माबोरै फै सोरबा फैनो हागोन। आं बेबायदिनो ओंखारबोदों बायजोआव आदा गैयैखायसो। माबोरै फैनो नागिरना होफै दख'नाखौ। गारियानो थांगौलायसिगोन दासिमबो दख'नाखौनो गानाखै बे। आबै दे ना। र'हाय बेलाय माथो दासो मोजां नुबाय दख'ना गाननायखाय। थाव आबै थांसै। सासेयालाय सिखिरिया अबाव? सिखिरिया लिपस्टिकखौनो नागिरना मोनाखैनो। कलेजाव थांनायालाय मा लिपस्टिक बेफोरखौलाय लागायनांगौ माथो देलायसोनांगौ। फरायनोसो थांगोन बेयाव देलायनो थांगोन नामा? माखौ लिपस्टिक लानांगौ? एथ' बेबायदि देलाय थांबा सेंग्राफोरासो फसायगोन माथो। गोसथोना खारसनलाङाबानो जाबाय। सिखिरि ओइ सिखिरि। सिम्पोलनो देलायनो थांबानो जायो। मा लिपस्टिक खाजोल खानायफोरखौ एसे मोजाङै स्र' खानानै लानांगौ। गैला नोंसोर दिनैनो कलेजनि गिबि सान नोंसोरना दिनै देलायनायावनो जोब्बाय नोंसिना आधा सम। गैला नोंसोर गारिबो मोनखानाय नंला सोर दोनथांगोन नोंसोरखौ हा? बे बिहामजोआबा आरो अबाव थांखौ? थाव आबै जों थांग्रोनोसै बे फैबाय थागोन। दे मोजाङै थां नोंसोरो दिनै कलेजनि गिबि सान ना। अकेमोन। दिनै कलेजनि गिबि सान नोंसोर सानैबो ज'यैनो थाबाय था मिथिबाय? आरो थांनायाव जेरैबायदि सानैजों थांदों फैनायावबो बेबायदिनो ज'नो फै। लोगोफोरजों आलाय सिलाय जालायनाङा। बेसेबा दिनखाल गाज्रिखा सानैबो जेरैबायदि थांदों ओरैबायदिनो फैफिन मिथिबाय? सोरबा लोगोजों मोनदों बेजों थांफानि ओइजों थांफानि बेबायदि नङा। सानैबो मोजाङै फैखा। दाथ' आंबो ससे थांफाखासिगोन फैनायाव मोजाङै फै खिन्थु। जागोन दे आबै सना डार्लिं सिखिरि दानियाव मा टेनसन? आं दङ सिखिरि ओरै बिरि थांगोन ओरै बिरि फैगोन आरो लैथोखौबो बिखुङाव लानानै बिरखा लाबोगोन आङो। आथाङा फाग्लिया। थांदो गोबाव जाबाय। आरो सिखिरि नों मोजाङै बयजोंबो मोजाङै रायज्लाय दे आदां सिथां नङा। आरो मा सिखिरि नों जायखौनो जानला मोनला बुंलाबायना लानाङा दे सना दे। नों दा स्कुलाव थांनाय नंलाना कलेजावसो थांनो नागिरदों। जायखौनो जाहा थाहा होनलाबायना लानाङा। होनालाय मा होनाथ' आङो। होना र' नोङो होना दे आयै आं दंना। नोंसोर सानै मानसिया बांद्राय टेनसन लायो। आरो नुबाय आंनि बाथ्राखौ खोनासङासै बिसोरो। आं बुंबाय सानैबो समान नुयो सानैखौबो। एसे सासेया गुबुन स्टाइलाव देलाय होननानै सासेखौ फथाफोरनो होबाय आङो। जेबो बाथ्राखौनो खोनासङा। दा सानैबो जेवजा सिनायखोनो हानाय नंला दा आन्दायलायलांगोन मानसिफोरानो। सोर फथाफोरनो आबै अल्ड मडेल आं फथाफोरना। आंबो बावगारबाय। दे थांदो दिनैखिनिया जेबो नंला दे थांदो गोबाव जाबाय। अके मा थांसै। दे होनबा आयै थांसै जोंफोरो। औ मोजाङै खोनासं लेक्सारारफोरा मा होनो मा मायो। नङाबा नोंसोर दा गिबि कलेजाव थांदोंना साबजेक्टफोरखौनो बुजिना मोननाय नङा। अके थौदो माबारै थौदो। तेरा नाम धोखा रख दूं नाराज होगी क्या? तेरा नाम धोखा रख दूं नाराज होगी क्या? निकिता तेरा नाम धोखा रख दो मुझे छोड़ के जो तुम जाओगे बड़ा पछताओगे।
बड़ा पछताओगे। आबा मा जाखो नोङो मा सानथिं बानथिं बेबायदि लोंलाबायना फैबाय थायो सानफ्रोमबो कलेज गैया नामा नोङो हो? सिरिथायै नों जेबो मोनथिया बेफोरखौ। नोंनिया बेफोरो सानफ्रोमबो बारासो जादों। नों आखल गैयिनि सायाव आखल गैयिसो जालांबाय थादों। नोंना एसेबो मोजां नंला आखला। खालि लोंनाय कलेजाव थांनो गारै लोंनाय जेबो दायित्व गैला मानसियानो मा खर'फोरा गाज्रि जाबाय नामा नों हा? लोंनाय मामे नों जेबो मोनथियाबो बुजियाबो आंखौ। नों सिरि था। नोंसिनि थाखाय आं बेसे मा खालायो, बेसेबां मा सेक्रिफाइस खालायखो, नाथाय आंहानो जेबो मुं गैया। आंखौनो सिरि थानो होयो। नोंसिनि थाखायनो आंनि लाइफआ बरबाद जाजोब्बाय। नोंसोरखौ लानानैनो एसे मोजां सिमां सुजुदोंमोन आं। आंनि फिसाया मोजां जागोन होननानै, नाथाय गैया नाथाय जेबो मोजां जायाखै। बड़ा पछताओगे। सिखार, नों मान गैया सनमान गैया बेबायदिनो साथिं बाथिं लोंना फैलाबायो। मानसिफोरा मा सानगोन हो? गिर सानदोंना जल्दी आगला। नोंसोरनि बायदिनो गोसोनि साननाय बायदिनो गासैखौबो खालायजोब्बाय आं। गावनि निजेनि मानसिनि गावनि जायगायाव थाहैगोन होननायखाय बे क'क्राझाराव लाना फैबाय आं। बर' मानसिनि गेजेराव, जोंफोरनि हारिनि मानसिनि गेजेराव। थेवबो नों बेबायदिनो निजेनि मानसिफोरजों थानो मोनैनि आं खर' गाज्रि जाबाय होननानै बुंनायखाय आं नोंखौ बे जायगायाव लाबोबाय। नाथाय नों जेबो सोलायाखै। नोंसोरनि मोजांनि थाखाय, नोंसोरनि गोसोनि साननाया जाफुंथों होननानैनो आं निजेनो बिमा बिफानि न'खौ गारनानै, पाटनाखौ गारनानै बे क'क्राझाराव थाफैदों। मिथिबायना नोंसोरनि थाखाय? सिखार थौ बिसिनायाव थौ बेयाव बेबायदि गोग्लैना थानाङा। थौ सिरिथा मोजां जाथों होननानै बेयाव लाबोबाय। गैया, बेनो बे सोलायनो रोंखाया। बिमानि अननायखौ बुजिया, बिमानि साननायखौ बुजिया। गावसोरनि साननाया जाफुंदों होननानैनो बेफोरखौ खालायसोयो आङो। बेसे खस्थ' खालायो, मा खालायो। ओजोंनिफ्राय बेयाव फैबाय, मा खालायबाय, बेसे खस्थ' सहायनांबाय। नाथाय गैया, फिसायाबो बेनो, फिसाफोराबो बेनो जाजोब्बाय आंना। सिखार नोङो, सिखार होनदों आबा। माबायदि फिसा जोनोम होखौ आं नोंखौ? जोनोम होआबाबो जागौमोन। नोंसोर फिसाफोरा जोनोम जानानै आंहा जिउआवसो आंहा फिलिं जादों। आं नोंसोर फिसाफोरखौ खांनानै नों बायदि फिसाखौ जोनोम होनानै आंहा असान्तिसो जादों। जेबो सान्ति मोनाखै आं जिउआव। सिरिथा आंखौ रावबो मानसि बायदिखौनो मोना। मानसियाबो गैलिथार। आबा उन्दुलांबाय नामा? आबा उन्दुलांबाय खोमा। पाटनायाव थाबोला एसे मोजां मोनानो, बेयाव फैनानै आरो बांसिनसो गाज्रि जादों। र' सासेखौ लिंनानै फैनि, आं हारसिं हानाय नङा। आबा मा खालायदों नोङो? नै फैनाय, सासेया गोलैना थालायबाय लोंना फैनानै। सुदेम नै फैबाय आङो। दै गिलाससे लाबोनाय। गथ'फोरखौबो नुवासैयानो, कलेजाव थांबायानो खोमा बिसोरो। दिनै कलेजाव थांगोदानमोननो, गथ'फोरखौ नुवासैयानो। मायबाफोर जानोबा फैसाबा हरखोना हरासै? सुदेम, कलेजाबो गोजानसाब, बे फैगौ मानि ओंखामखौनो उखैसोगोन बिसोरो। कलेजाबा टाइमाबा बेसे समसिम दोङो? बे खाथिनि कलेजावनो, बेनिखायनो लानो होदोंमोन आं। गोजानथार, बासाबो गंसेल' थांगोन खोमा। फैनायावबा माजों फैगोन? बे बेटारि गारिफोरखौबा मोनगोन ना मोना? हायार सेकेन्डारिखौ बे खाथियावनो लानानै डिग्रिखौ गोजानाव लाहैबानो जायो। दा गावसोरानो खस्थ' मोनगोन। सफैबाय, दिनैलाय मानोथो गोबाव जाखो? बिदिनोसै, हालेवनायानो जायाखै। ट्रेक्टरानो सफैयाखैमोन नालाय थाब। थांबायना आइमोना कलेजाव थांबाय? गथ'फोरा थांबाय? सोरजों थांखो? आइजों थांफादों ससे, बै बासावनो थांबाय आरो। फैसा हरदोंना हरफायाखै मायबाफोर जानो? बिसिनाथ' फैनायावनो गोबाव जागोन माथो। एफा गोजानाव एडमिसन लाबाय। बे खाथियावनो ला होननानै बुंबाय आङो। खाथियावथ' आंबो लाजानो लुबैदोंमोन, नाथाय बे खाथिनिया क्लासफोरानो मोजाङै जायानो। फैसा हरदोंना मायबाफोर जानो? हरदों, पर'था जानो 50 थाखा हरदों। बेनिफ्राय गारि भाराखौबो हरबाय। बे थांलाय फैलायावनो दा खस्थ' जासिगोन आरो बिसिनिया। फैसाबो थांसाबगोन। देनाय दा लानाय कलेजालाय क्लासफोरा मोजाङै जायोबाथ' मोजाङानो। गथ'फोरा मोजाङैनो फरायथो। बेनिखायनो हरदों आरो आंबो, खस्थ'यैबाबो खस्थ' मस्थ'यै थांथोसै। फैसाफोरखौबो बेबायदिनो खस्थ'यैनो सोलिनोसै। थांथोसै दे, गोजानबाबो गावसोरनो खस्थ' खालायनो हायोबालाय। बेनिफ्राय नोंहालाय सेनखौलाय मानोथो लाबोफाखौ? माथो मैयासो 5 किल' गाहाम ना नांदोंमोन। दिनैलाय मानो लाबोखो? सेनखौनो सोरबा सेफायदों। सेफायदों?
औ सोरबा मेगन गोसाया सेनखौनो सेफायनानै गालांदों। बांसिन ना नांनाय बायदि मोननायखाय मेगन सानानै सेनखौनो गाखुना गालांदों। आय' सोर खालायखो बेबायदि? सोरबा गाफ्लांबाय खोमा। गाफ्लाङाखै, नुखायो सेन दङ होननानै गानो होननानै गादों बे। गैबावला सेना? माथो ना नांसोदोंमोन? दंबावो गंथाम ना गंब्रै। बेखौबो एसे बाथिना लांनि र', सायबावगोन। दिनै होनबा दखानाव थांला? गुथाला थांदों थांनायालाय। औ आबाया थांबाय? औ थांबाय, मालाय कास्टमारा लिंहरदोंनो। ए थांगोन र' आंबो एसे गोबावजों थांगोन। दे होनबालाय आथिं आखाइ सुइथां। ओंखाम जाना दसे रेस्ट लानानै ओंखारलांदो नोंबो। आबाना गुथालनाबो क्लास थायोना। औ थांगोन र' थांगोन। आबा बारहुंखा आबा। मा जाखो आयै? फरायदोंमोन आबा नोङो? औ आयै दसे ओरैनो। आबा नै नोंसा नोंदाया रनिया सानफ्रोमबोनि बायदिनो लोंनानै फैलायबाय दिनैबो। गोग्लैनानै दं सिथ्लायाव। आदाया दिनैबो लोंनानै फैलायबाय नामा? औ बारहुंखा, नोंदाया दिनैबो लोंनानै फैदों। माबा माबि बखिनानै गैला हुस गैला उन्दुना थाबाय सिथ्लायावनो। फैनाय आबा, आं हारसिं लाबोनो हाया फैनाय। सोरबा फैबोला आरो मिनिगोन नुनानै। नोंदाना आखला गाज्रिनि सायाव गाज्रिसो जालांगासिनो। फै माबारै, सोरबा फैना होबोला बेसेबा मान सनमान थांजोबगोन।